ना बोनग्रा बिसिनिमोन थान्दा जाबाय मागुर मोनाखै आजा मागुर मैयानो गोरलैंफ्लांदोंलै जोंहा आजा मागुर नुवाखै मोजांमोन लावदुमाथ' सिखारनो रोङाखै होनदां दाउस्रिखौ साफैब्रा दाउस्रि होननानै थाइजौ फिसिदों होनदो दाउस्रि फिदां थाइजौ बिजौआव होनदों बाहा दोनदों बाहा दोनदों अराखै आजा हराहां ना बोननाय नायग्राफोर बिसोरो लान्था गुरजिबो दं बेबो लाजियो गाय मुवा इयो गाय गाय आरो इयो सोरबाफोर सिख्लाफोर दंबा सिथाब सिथाब रायलायनायाव थिग दंथारो बे गाय मुवाया